হামবাই যত তাকুতে বুকুসনো বিশেষকৈ মান্দাই এলাকানি যত তাকুনো কবমনারবো ফাইনাল 14 তারিখ অক্টোবর 2023 मेगा मास गेदारिं किब्रामो थानि बिसिंकै खालायजाकनाय बुबाग्रा अबचतन सानै रिगा बुबाग्रा फाइनाय अ मेगा मास गेदारिं अबो कायसा ऐतिहासिक मेगा मास गेदारिं नाय अबंखा जादब फानि बागै दायथिनांनि बागै जिनि अ थिनांनो नासिगैनो आलादा रायजोनि थाखाय गिरादारफोरालें अबनि बागैनो जों ऐतिहासिक मेगा मास गेदारिं खालायनानै थांनो दङ बुबाग्रानि बिसिंकै खालायो बुबाग्रा कक साफायनाय जिनो मेगा मास गेदारिं बुबाग्रानि बादेबो तेबो अरबो मेघालयनि मुख्यमंत्री कनराड सांगमा बबो फायो जिनि त्रिपुरा रायजोनि इतिहास एबा आलादा रायजो नाय दंमानि गिरादार त्रिपुरालें नाय दंमानि जिनि दाबि दावा जे जिनि अधिकार कमाय तमारंनो बबो शेयर खायफैनाय बबोनो सापर्ट खायकक साफायनाय जों अब मेगा मास गेदारिं हिंपानो हाकसालनि बर' रखनो सोंगासो जे फाइमानो गाना गिनिनि जे विधानसभा केंद्र दंमानि ताबुग्रामनि मान्दाय एबा सिमना ताकारजला मोहनपुर यांगो मजलिसपुर यांगो दंगो गुलागाती चौरिलाम देलियामुरा खय अमाहायनि बरनो बिसिबां दंनाय तेबो बांकुगै थांनानै बागैनाय दिनै मान्दाय विधानसभा केंद्रनि गानाबा जतनो सातथारै नखलागिनो कबकनारबो जों नखलायनो गाना गिनिनि बिसेसके बुरि रखनो बकबकनाय जिनि ट्रेडिशनल ड्रेस गानलायै जों आजराबो जों जत जागानो जों तामो जनसभा तामो थांसभा ताम बाजार सभा जों बुरि रख बेलायखाय नखलायो आजराबो आनि 14 तारिखो बुरि रख ट्रेडिशनल ड्रेस गाननाय नखलायो बुबाग्रानि जे रिंमानि मास गेदारिं जों आरो बुरि रखबो नाथाय थांलायो जों बुरि रख न गोबांखाय बांकुगै नखलाखै जावो नरनो जतनो नखरनि बुरै सिला जतनो जेराय अग्रा जतनो जाग्रा